दंमोन जों लोगोसे गोसोजों मोनसे दुखु सुखुआव जोङो नखरसे नागारलांबाय नों आलफनसा सना थांबाय नों जोंखौ गारना बहा मोनबावनो नोंनि अननायखौ बहा खोनाबावनो नोंनि गारांखौ रिंखांबाय थासिगोन मैखुना दंमोन जों लोगोसे गोसोजों मोनसे दुखु सुखुआव जोङो नखरसे नागारलांबाय नों आलफनसा सना। बावैसो सिगां ब्रादार दैमालु बर' नार्जारिनि फिसाजो रुंसारि आलफनसा बर' नार्जारिनियाव आंनि थाखाय जिसुनियाव आइ मारियामनियाव बिनानै हो होनना बुंनायाव बेबायदि खावलायनायाव आंनि गानो रोङै स्किन प्रब्लेमफोरा दिनै सोखाजानायखौ मोन्दों आरो बेबायदिनो खोनानो मोन्दों गोबांथार सुबुंफोराबो दिनै बायदि बायदि बेमारफोरा सोखाजानायखौ मोन्दों होननानै दिनै बेनो आं नोंथांमोननो मिथिहोनाय आंनि सोखाजानाय आलफनसानियाव बिनानै मोननाय टेस्टिमनिया। गोजोन्थों जिसुनि मुङाव।
खन्थाइगाफोर गाना गुरै खावलायनाय सोर सोर बेखौ लादोंमोन आखाइ दिखांनाय